समाव जोंनि बिएलटिफ्रा बिटिसिनि थाखाय बा बड'लेण्डनि थाखाय मोनसे सोमावसारनाय जादोंमोन। बिएलटिखौनो जोंनिनो मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा मोनसे समाव दैदेनबोदोंमोन। बिथाङानो बिथांनि निति आदर्शजोंनो बे सोलिबोदोंमोन। बिएलटिया मोनसे ओरैबायदि डिसिप्लिन मोनसे संगठनमोन, जायनि फलाव 2003 मायथाइनि फेब्रुवारि 10 थारिख दानाव जोंहा मोनसे बिटिसि एकर्ड जालांदों आरो बे एकर्डआनो दिनैसिम जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बा बिटिसिआव बेनो दिनै जोङो बिराद मोजां आयेन गथ'भाबै जों सालायगासिनो दङ। दिनै सालायै सालायै 15 बोसोर, 20 बोसोर बारबाय। दा गथिखे जोंनि बै बिर जोहोलावमोनखौ जों गोसोखांनांगोन। बेनिखायनो सारा जेब्लाबो बड'लेण्डनि आन्दलनाव जेसेबां सोमावसारनाय, not only BLT, एबसुनि सोमावसारनायावबो गोबांथार रुंसारि जाबोदों। दिनै गहपुर हालामाव गोबांथार जोंनि बर'नि सायाव अयथासार जाबोदों बा बिभिन्न' जायगायाव आन्दलनजों जुरथ' लानानै सारा जेब्लाबो गोसोखाङो हारिनि आन्दलनाव। ओंखायनो दिनै गोसोखांनायनि थाखाय मोनफ्रोमबो सोमावसारनायनि मुंख्लं जालांनायनि बिर जोहोलावफोर, बिसिनि मुङावबो मोनफा मोनफा पार्क बिदिनो बानायगासिनो। थिग बेबायदि दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगाव नेसनेल हाइवेनि साखाथियावनो मोनसे बिएलटिनि मोनसे मेम'रियेल पार्क दाफुंसारनो हाबाय आरो सारा गोबांथार जायगायाव बेबायदि मेम'रियेल पार्क दागोन। बड'लेण्ड मुभमेन्टआव जेसेबां रुंसारि जालांदों, बिथांमोननि मुङावबो सारा अलरेडि देबरगाव सिमिट्रियै मोनसे दानानै होखाबाय। सिमिट्रियाबो मोनसे पार्क बादि जाखाबाय आरो सारा आरोबाव सानबावदों माखासे सिनियर लिडारनि नामैबो मोनसे पार्क बानायगोन होननानै, जेरेखम जोहोलाव प्रेमसिं ब्रह्म आरो गोबांथार बेबादिनो जाय मोनसे समाव हारिनि जाथिनि आन्दलनाव जरिथ' गोनां, बिनि मुङाव मोनफा मोनफा पार्क मेम'रियेल दालांनो सेस्था खालामो। आरो बे सारा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा बेखौ जाफुंसार होखागोन आरो बे बिनि गावनि थांखिखा। मोनफ्रोमबो जेसेबां आन्दलनाव आइजो माहारि हक बा जोंनि हौवाफोरानो हक, जेसेबां रुंसारि जालांनाय, बिथांमोननि मुङाव मोनफा मोनफा पार्क दालांनो थाखाय सारा साखा-फारा जादों। बेसेबां खौथि रांजों माबायदि डिजाइनाव बानायनो? बेखौथ' अलरेडि दहाय मिटिङावबो सारा डिक्लेयार खालामलांखाबाय, 30 प्लासनि गेजेराव बानायगोन। टटेल बेहाय आं मिथिनो मोन्दों 66 बिगास दङ आरो बे 66 बिगायावनो गासिबो बे 30 प्लास कर'रनि सिङावनो फेस बाय फेस बेखौ अलरेडि डायग्रामा बानायखाबाय। फेस मोनथाम नुदों आङो। फार्स्ट फेसाव 10 खौथि बिटिसि सरखारनिफ्राय होग्रोनाय जासिगोन। बेनि उनाव नेक्स्ट फेसाव आनादार 10 कर'र आरो बेनिफ्राय थार्ड फेसाव बिदिनो आनादार 10 टु 15 कर'र, टटेलि बिदिनो 30-35 कर'रनि बिथोराव बे पार्कखौ समायना रमायना बिएलटि मेम'रियेल पार्क बानायगोन सारा। सारा गोबांथार सिन्था धारा खालामदों, जेरै not only जोंनि बर' माहारिनि गेजेराव नङा, सारा बिभिन्न' जाथि जनगस्थिनिबो सिन्था धारा खालामगासिनो दं। जेरै डक्टर भुपेन हाज'रिकानि मुङावबो मोनसे पार्क बानायनो नागिरदों आरो बावैसो जोंनि आसामनि मोनसे आइकनिक सिंगार मानगोनां जुबिन दा, बिथांनिबो सारा अलरेडि हा होखाबाय। बिथांनिबो नामावबो मोनसे गिदिर पार्क बानायगोन सार।